खुलुमबाय लोगोफोर, नै दिनै जोंनि थालिरबारि दक्षिण सुब्बा गामियाव गामिथारनाय बाथौ थानसालियाव गामिथारनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। नै बावथाय होनो थिरांथा लागासिनो। नै देउरियाबो जोंहा मालिकआनो। नै इखि नायनाय देउरि जाबाय नामा बावथाय होनायफोरा? नै आइयाबो जगल होगासिनो देउरिया। दा आर'ज हान्जा फैगोन, आर'जफोरा नेगासिनो नै इयाव। नै जोंहा मेदामा गैया, माबा खालामगासिनो। टुकु टुकु आमिया थांदो आगै। नै ओइनो मा सिन्थाथा थादो आइयालाय दिनै? गगा मोनसोदो। दे आर'ज जागोन ना जाया? जागोन, मानो जाया जानो। दे नै इयाव बाथौआव दोननाय माबाखौ थिंख्लिखौ सेफायनानै फैसा सानगासिनो इसोरो। नै खै हाजारसो जाखो सानख'याखै? नै इसोर खेला होगोननो, खेला होगोन दा दसे थाना आर'ज जोब्बा। लिरगासिनो कुइस खालामगोन नामा? कुइस होगोन नामा? कुइस होगोन नामा? कुइसबो दं मेडाम। ओमफ्राय मा खेला होगोन? खेलाया जाहैबाय खन्थाइ बादायलायनाय, बाथ्रा बुंस्लिबनाय, कुइस बादायलायनाय, बेनि उनावहाय जोङो सावगारि आखिनायबो लादों। बेनिफ्राय गोसोखांथि बादायलायनाय, बेफोरो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आरोना। हामगोन दे। एलपिनिफ्राय लानानै 10 थाखोसिम। मोजां खामानिखौनो मावदो नोंथांमोना, मानो होनबा बेनिफ्राय जोङो हाबा जानाय जायफोर आइजो बुरैजासिम बिथांमोननि थाखाय जौदु बुख्रुबनाय ओरैनो कमेडि खेलाखौ लाखिनाय जादों। आरो मेगन खाथेगोन नामा जौदु बुख्रुबबा? मोखां खाथेनानै। बेनिफ्राय बे आयदाखौनो हौवाफोरनि थाखायबो लाखिनानै दोननाय जादों। बेखिनियानोसै।